दिनै मुलुगनां आइजो सान इन्टारनेशनल उइमेन डे आरो बे गोथार सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लाय उदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्लाजों जथाय खुंफुंदों। थांनाय बोसोराव जोङो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटियाव खुंदोंमोन। बिनि सिगाङाव चिरां जिल्लानि बेंटल कलेजाव आरो आइजोफोरनि गासै बिथिंनि रैखाथि थामोनथा बिथांमोननि जौगानाय आइजोफोरनि जे एम्पावारमेन्टनि बाथ्रा आरो दिनै जोङो फिरफिला बिरबाय फुंनि आर'ज खालामबाय गायदे हेलेना मुंख्लं बिथांमोननियाव जोङो मुसुखायाव बिबार बावदों बड'फानि मुसुखायाव बिबार बावदों। दसे समनि उनाव जोङो समाज आरो हारिनिफ्राय बर' माहारिनिफ्राय कमप्लिटलि उइमेन ट्राफिकिं आइजोफोरखौ लांखारनाय आरो दायना दायनि जि मोनसे फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जौ जुवानि जि थासारि आरो जायखिजाया लेभेलनि आइजोफोरनि सायाव जि मोनसे भायलेन्स हिंसा बा डमिनेन्स बा एक्सप्लयटेसन बेखौ गैया खालामनानै बा बेखौ जिर' डाउन खालामनो थाखाय टटेल इराडिकेसननि थाखाय जों मोनसे रेलि खालामगोन आरो दसे समनि उनाव रेलि जोबखांनानै जोङो उइमेन एम्पावारमेन्ट थ्रु एजुकेशन एन्ड इक'नमिक जास्टिस बिनि सायाव जों मोनसे सेमिनार जोङो सावरायनाय लादों, जेराव जोंनि माखासे आइजो दैदेनगिरि बा रिनाउन्ड माखासे स्कलारफ्रा बेयाव बाहागो लागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि सार्थआव जोङो इन्टारनेशनेल वमेन डेखौ दिनै जि आत्ममर्यादानि आइजोफोरनि जि सान आत्मसन्माननि जि सान बेखौ हारियाव गोजोर खालामनो थाखाय बा आइजोफोरनि गासै लेभेलनि जि केपासिटि बिल्डिंनि बाथ्रा दिनै स्पर्ट्सनि बिथिङाव कालसारनि बिथिङाव इडुकेसननि बिथिङाव दिनै मुलुगनां नोङो अख्राङावनो जा एभारेस्ट माउन्ट एभारेस्टआवनो जा दिनै आइजोफोरा जेरावबो दिनै जायगा आवग्रिदों सहैदों एथलेटिक्सनिफ्राय लानानै बिभिन्न लेभेलाव। दा बेखायनो बर' आइजोफोरखौ सांग्रांथि लाबोनांगोन, न'खराव जों काउन्सिलिं खालामनांगोन आरो जोंनि जिखिनि बिथांमोननो न्याय होनांगौ दङ बिथांमोनखौ जौगाहोनांगौ दङ बे गासै मोनसे मेसिभ केम्पेइननि मोनसे रिभलिउसनारि मोनसे प्रसेस बेखौ लानांगौ दङ आरो न'खरा गोग्गोमै गायसनजायोब्ला साफ्रोमबो आइजोआ लेखा रोङोब्ला आरो साफ्रोमबो माने इक'नमिकेलि जुदि सेल्फ रिलायेन्स जायोब्ला सास्टेइन जायोब्ला बर' हारिया जौगागोन। खारन न'खर दानायनि गुदियानो जाबाय जोंनि बिमा, जोंनि आइजो, जोंनि बिनानाव, जोंनि आब' आयं आनैमोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जोङो गलाघाटनि डेलिगेटआव डिसिसन लानाय बायदि बर' बिमा गौथुम बड' मादार एस'सियेसन एबसु जि मोनसे आफाद बे आफादनि सिङावनो बे आलादायै नङा। खारन एबसुआव गोबां आइजो बा जोंनि बिबानगिरिफोर दङ अलरेडि बिसोरो एबसुनि मिशन कुवालिटि इडुकेसन दा कुवालिटि इडुकेसन मुभमेन्ट जोङो फोसावबाय बा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिफोरखौ समाजाव नुजानाय दाङाबाजि जोंनि माने आइजोफोरनि सायाव जि मोनसे इनाय अयनाय बायदिसिना थासारियाव जि सुइसाइड जानायनि इन्सिडेन्टआ जेरावबो बारायदों। बाक्सा जिल्ला चिरां माने क'क्राझार जिल्लायाव जों जेरैबायदि मेसिभ नुदों आइजोफोरा सुइसाइड जानाय, जोंनि आइजोफोरखौ गुबुन जायगायाव जोंनि स्टुडेन्टफोरखौ प्रल'भन होनानै लांखारनाय बेबायदि थासारिखौ जोङो केम्पेइन खालामगासिनो खामानि मावगासिनो। खिन्थु बबेबा नङा बबेबा जोङो बेखौ मर फकास खालामबावनांगौ, रिच खालामबावनांगौ, जोङो बबेबा नङा बबेबा मजबुत टिमवर्कनि गेजेरजों सक्तिशालि खामानि मावनांगौ आरो बेखौ फिल खालामनानै जों जाहाथे बेयाव आरोबाव जोङो मर आइजोफोरनि टिमखौ इन्डाक्ट खालामनो हायो। मोनसे मजबुत टिम जोङो तयार खालामनानै बड'फानि जि मोनसे सानस्रि दंमोन गेरेमसा हारि दानायनि आरो बड'फानि जि मोनसे आदर्श बे आदर्शखौनो मोगथाङाव जाफुंहोनानै बेखौनो बिथा खालामनानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जोङो लन्च खालामदों आरो बे मिशननि आन्दारावनो बड'फानि आदर्श गेरेमसा माहारि दानाय आइजोफोरनि जौगानाय बेखौनो फुलफिल खालामनो थाखाय जोङो बर' बिमा गौथुम बड' मादार एस'सियेसनखौ दादों आरो बे एबसुनि सिङावनो बर' हारियाव बर' आइजो अनसाय आफाद दङ आबोफ, सिगाङाव बियो आथोबमोन, दिनै आइजो अनसाय आफादा इन्डिपेन्डेन्टलि बै समावबो जोङो ज' ज'यै खामानि मावदों, दिनैबो मावगोन
उनावबो जोङो मावगोन एबसुनि मेल मिटिङाव मालाबा आनसलिक डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल लेभेलसिम एबसुजों आबुबजों जयेन्टलि जोङो कनफारेन्स कनभेनसन खुंदों मालाबा जोङो जयेन्ट इनिसिएटिभआव खामानि मावदों समाज आरो हारिनि खैफोदनि समाव बे जोंनि आन्डारस्टेन्डिं बे जोंनि जि मोनसे जयेन्ट इनिसिएटिभ जयेन्ट भेन्सारा जेब्लाबो थागोन बड' बिमा गौथुमा एबसुनि मोनसे गौथुम आरो बेयो रावजोंबो कन्ट्राडिक्ट जानायनि बाथ्रा गैया गोबाङानो बेनि सायाव गोरोन्थि बुजिनो हानाय आरो बेखायनो जोङो एबसुनि एजेन्डाखौ मर फकास खालामनानै बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे एजेन्डाखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि बे मोनसे उद्देश्यजोंसो आइजोफोरखौ बांसिन बेयाव इनभल्भ खालामनानै स्पेस होनानै न'खरनि काउन्सिलिंनिफ्राय लानानै आप टु माने जि लेभेलसिम जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनिसो मोनसे बेयो एजेन्डा आरो बिनिसो मोनसे खामानि दा बेखायनो आइजो अनसाय आफादजों बर' बिमा गौथुमजों कुनु कन्ट्राडिक्ट जाया खारन एबसु आफादनि बेन्दोंआवनो बर' बिमा गौथुम आरो आइजो अनसाय आफादा गावनि प्रिन्सिपल आदर्श गावनि एजेन्डा अबजेक्टिभखौ लानानै बिसोरो हाबा मावदों मावलांबाय थागोन आरो बिथांमोनजों जोंजों क'रिलेटेड जि आन्डारस्टेन्डिं आफाद हिसाबै आरो कमन इस्युसाव जि आवाज होनांगौ जातिनि सार्थायाव जि खोथा बुंनांगौ बे सोलिलांबाय थागोन दा बेखायनो जों सानो जे नेपलियान बनापार्टआ जेखौ जोङो बुंदोंमोन जे आंनो मोजां बिमा हो आं मोजां मोनसे देश बा गिभ मी गुड मादार आइ विल गिभ ए गुड नेशननि बाथ्रा माव जेदंनि जि प्रिन्सिपलनि फिल'सफिनि बाथ्रा दा बेखायनो दिनैबो गोरिब गुन्द्राजों नाख्रेबजानाय बर' हारिया बबेबा नङा बबेबा लेभेलाव जोङो बन्सित जानानै दङ दिनैबो जोङो जोंनि जि आत्ममर्यादाखौ बबेबा नङा बबेबा हिउमिलेट जानाय जों नुयो आरो दिनैबो जोङो गोबां सेक्टराव आइजोफोरा दिनै बन्सित जानानै दङ दा बेखायनो बिथांमोनखौ बै लेभेलनिफ्राय जोङो मजबुत खालामनांगौब्ला सक्तिशालि खालामनांगौब्ला मुलुगनां आइजो सान खुंनायजोंल' नङा बेखौ जोङो ग्रासरुट लेभेलाव प्रेक्टिकेलाव जों हाबा मावलांनांगोन आरो बर' बिमा गौथुमा दिनैनिफ्रायनो बिथांमोना जिखिनि हाबा मावलांनांगौ इकुवेल केपासिटि आरो इकुवेल मोनसे जास्टिसनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखौ जोङो फोसावो बिथांमोननि गुबै हाबाफारिया बर' हारिखौ आबुङै जौगाहोनांगौनि थाखाय न'खर दानाय न'खरखौ जोथोन लानायनिफ्राय लानानै साफा साफा आइजोनि जिखिनि रल जि रेसपन्सिबिलिटि आरो साफा साफा बिमाया बर' हारिखौ जेरैबायदि सक्तिशालियै जोथोन लाबोदों बै लेभेलाव जोंनो सोलोंथाइ जिखिनि जोङो लानांगौ मोननांगौ एमप्लयमेन्ट जेनेरेसन आइजोफोरा जोंनि बिनानाव फरायसुलिफ्रा जिखिनि मोननांगौ आरो रांखान्थि भाबै सेल्फ रिलायेन्स सेल्फ सास्टेइन जानांगौ गावनो गाव मजबुत जानांगौ दा दिनै सेल्फ हेल्प ग्रुप दङ गुबुन गुबुन माखासे एजेन्सिसफोर दङ बिसोरो प्रेक्टिकेलाव माखासेया मोजां मावदों माखासेया मोजाङै साफिसियेन्टलि मावनो हायाखै बे लेभेलखौबो जों फकास खालामनानै बिथांमोनखौ एवेयार खालामनांगोन बुहुमनि मुलुगनि माने अर्गेनाइजेसनफोरजों कानेक्ट खालामनांगोन आरो गुबुन फारसेथिं सोलोंथाइ एमप्लयमेन्ट जेनेरेसन रांखान्थि जौगानायनि अनगायैबो आं दहाय बुंनाय बायदि जे आइजोफोरखौ लांखारनाय आइजोफोरनि प्रल'भन बर' हारियावनो दिनै माखासे थासारि नुजादों जे हाबा जानाय मानसिफोरा गुबुनजों लांखारनाय आरो गुबुनजों दोनखारलांनाय आरो बेयाव न'खर बायनाय न'खर धंस जानाय बेबायदि थासारिया दिनै बहुद दिनै बारायदों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय जोङो नुदों जे गोदो गोबां दङमोन दिनै एसे खमायबाय खिन्थु दिनैबो बबेबा नङा बबेबा कर्नाराव साइलेन्टलि बे सोलिगासिनो आसाम सरकारा स्ट्रिक्ट फकास होदों जे कुनु कारनाव चाइल्ड मेरिज जाया जाय चाइल्ड मेरिज खालामो बियो आयेन भाबै दन्दनीय आरो बे जेलाव थांनांगोन थेवबो दिनैबो दाबो गोरों समाजावबो बेबायदि माखासे थासारि जाखोमानायखौ जों नुदों मबाइलनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माखासे खैफोदाव गोलैनाय जों नुदों आरो बेखायनो बे दायना आरो दायनिनि जि बिसास आइजोफोरखौ उइक मोनसे पइन्ट लानानै गथ'फोर आरो आइजोफोरनि सायाव जि मोनसे डमिनेन्स बिथांमोनखौ जि दायनि होननानै जि सन्देह खालामनाय जायो बे मोनसे जि गोथे खोमसि फोथायनाय बेखौ जोङो गैया खालामनांगोन आरो बेखायनो समाजखौ जुदि जोङो गासैबो बिथिंनिफ्राय साइन्टिफिक मोनसे पद्धतिनि गेजेरजों दानांगौब्ला बर' बिमा गौथुमा बिनि माखासे जि एजेन्डा जौ संनानै न'खर संसार सालायनो गोनां जानाय बिनि फेक्टखौ दिहुननांगोन आरो अल्टारनेटिभ लाइभलिहुडनि थाखाय
बर' आइजोआ बर' बिमाया जुदि गुतै जिबन जौ संनानैनो जुदि गावनि फिसा फिसौखौ फोरोंनांगौ जाहोनांगौ जायोब्ला बे हारिनि थाखायनो मोनसे लाजिथाव बाथ्रा आरो बेखायनो बेखौ अल्टारनेटिभ लाइभलिहुडनि गेजेरजों खामानि मावनांगोन दा समाजखौ जोङो मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन आरो बड'फानि आदर्शआनो बेनोमोन जे गेरेमसा माहारि जानांगौब्ला बर' हारिया जौगानांगोन आरो आइजोफोरा हौवाफोरजों लोगोसे समानै जौगानांगोन हौवाफोरा गासै बिथिङाव जौगाजोब्बाय बे बाथ्रा नङा दिनै किन्तु जोङो समान समान मोनसे परिबेसाव लांनायनि इनिसियेटिभआवसो जोङो आइजोफोरनि स्पेसियेल फकास लानानै खामानि मावनायनि खोथाखौ जोङो सावरायदों आरो थांखि लादों सोर दैदेनगिरि बिथांमोनखौ दैदेनगिरि मिरु आफादाव चिफ कनभेनर जोंहा मानगोनां लीला बसुमतारी बायदियाव लोगोसेनो एबसुनिनो बिबानगिरि डेपुटि स्पिकार बिबारि बर' बिथांखौ डेपुटि चिफ कनभेनर होदों मिरुनि जाय आइजो बिबानगिरिफोर थायो एबसुनि बियो बर' आइजो बे गौथुमाव बर' बिमा गौथुमाव बियो बिबान लागोन आरो जाय चिफ कनभेनर बेखौ जोङो सेनियर मस्ट आरो माहारियाव ससियेल कन्ट्रिबिउसन थानाय बेबायदि सुबुंखौ होनानै जों टिम बानायदों लोगोसेनो बेयाव सेन्ट्रेल कनभेनर्सफोर थागोन मिरुनि लिंथुमगिरि आरो डिस्ट्रिक्ट लेभेल बेयाव 12 जननि मोनसे कमिटि जों तयार खालामदों चिफ कनभेनर डेपुटि चिफ कनभेनर सेन्ट्रेल कनभेनर 10 जन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिस्ट्रिक्ट कनभेनर थागोन आरो एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कनभेनर थागोन आरो डिस्ट्रिक्ट मेम्बार थागोन बेयावबो 12 जन जोङो आनसलिक दानायनि खोथाखौ सानाखै जोङो दा प्रिलिमिनारि एबसुनि जिखिनि मावथांखि एजेन्डा दङ गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो जिखौ बुंबाय आइजोफोरनि थाखाय स्पेसियेल एजेन्डा आरो जेंना सुस्रांनायनि थाखाय स्पेसियेल फकास बे मोननैयानो जोंनि मुल धारा जागोन आरो बेखौ लानानै बिथांमोना खामानि मावगोन जों मालाबा नुनो मोन्दों आइजोफोरनि थाखायबो आइजोनि आफादफोर दादों नाथाय बिथांमोना गावसोरनि थांखिनिफ्राय मालाबा दोरोदनानै थानायखौ सिरि थानायखौ जों नुनो मोनो सम आरो थासारियाव बेबायदि जानाया नोजोराव गोलैदों जे आफादफोरा जोनोम जायो आफादफोरखौ जेरैबायदि खामानि मावनायनि स्कप होनांगौ बा आफादफ्रा जेरैबायदि समाजारि जेंना थासारिफोरखौ लानानै एड्रेस खालामनांगौ बेयाव बबेबा नङा बबेबा बे आफादफोरा टाइम बाउन्ड खामानि एक्सन प्लान लानो हायाखै बा सुस्रांनो हायाखै दा बेखायनो बर' हारियाव जिखिनि आफादफोर दङ इन्डिपेन्डेन्टलि गावनि प्रिन्सिपाल आइडिय'लजि गावनि संबिधानजों हाबा मावदों बिथांमोना राइट ट्रेकआव थांनानै हाबा मावनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोदान आफाद जोनोम होआखै आरो गोदान आफाद जोनोम होनानै समाज आरो हारियाव जों केवास खालामनो सानाखै जोंनि आदर्श आरो जोंनि सान्थौआ गुवार आरो गोथौ आरो बेखायनो एबसुआ जे खामानिखौ मावबाय थादों बबेबा लेभेलाव मेसिभ आरो बांसिन फकास खालामनानै खामानि मावनांगौनि थाखाय आइजोनि मोनसे टिम बानायदों आरो बे टिमखौनो जों बर' बिमा गौथुम बिमुं होदों बे बर' बिमा गौथुमा गावनि नेम एन्ड स्टाइल डिजिगनेसनजों एबसुनि खामानिखौनो बिथांमोना फकास खालामनानै खामानि मावगोन आरो बे एबसुनि बिबानगिरि जागोन आरो सेनियर मस्ट माखासे ससियेल एक्टिभिस्टफोरखौ लानानै बे टिमखौ जों मजबुतै स्ट्रङै हाबा मावहोगोन गोजोन्थों।